खुलुमनाय रायजो नोंथांमोन जोबोद गोजोनथाव आरो खुसिनि बाथ्रा जोंना इन्टार 6 सिडिउल प्रिमियाम लिगा दिनै फैगौ 23 अक्ट'बराव फाइनाल जानो थांगासिनो दङ आरो बे फाइनालाव जोंनि बड'लेण्डनि बिटिआरनि गेलेग्रा बिथांमोना फाइनालसिम सौहैबाय दा नोंथांमोना बै दिनखालि गासै रायजो नोंथांमोनखौनो फालो फालो थांनानै जोंनि बिटिआरनि गेलेग्रा बिथांमोनखौ मदद आरो हेफाजाब हैनो थाखाय खावलायनाय जाबाय जोबोद खुसिनि बाथ्रा रायजो नोंथांमोन गिबि खेबावनो जोंनि बिटिआरनि गेलेग्राफोरा फाइनालाव आसा खालामो गासै रायजो नोंथांमोनानो फालो फालो थांनानै जोंनि बिटिआरनि गेलेग्राफोरखौ थुलुंगा हैगोन जोबोद गोजोनथाव रायजोफोर जोबोद गोजोनथाव जोंनि बिटिआरनि गेलेग्रा बिथांमोना गिबि खेबावनो फाइनाल सौहैबाय जोबोद गोजोनथाव आसा खालामो गासै रायजो नोंथांमोना फालो फालो थांनानै गेलेग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होगोन गोजोननाय थाबाय गोजोन्थों। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002205072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।